Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। सनी टीवीआव टेलिकास्ट जानाय सुपार डान्सार चैप्टार 4 नि बादायनायाव आसामनि फ्ल'रिना गगैया देरहायो। जरहाटनि थागिबि फ्ल'रिना गगैया सुपार डान्सार चैप्टार 4 बादायनायाव देरहानो हानानै आसाम रायजोखौ गोग्गाहोदों। फ्ल'रिना गगैया देरहानायजों बान्था महरै 15 लाख रांनि चेक आरो ट्रफी मोनो। फ्ल'रिना गगैनि फोरोंगिरि तुषार शेट्टीनोबो बान्था महरै 5 लाख रांनि चेक होदों। मख'नो गोनांदि बे बादायनायाव कर्नाटकनि पृथुराज बेलगामा गिबि रानार आप आरो पान्जाबनि सानजित सान्नाया नैथि रानार आप जायो। राजखान्थि मुलुगाव गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव बारस्लायनाया सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनो। थिग बेबादिनो दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय फालुकदंगायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव सा 1000निबो बांसिन बिपिएफ दोलोनि आइजोफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय ससिपुराव मोनसे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथाङा गसाइ बिश्वास मुंनि सासे फालांगिखौ गोदोनायाव दाननानै बुथारो। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव दरङा मेला पुलिसा जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरो। सोर मा जाहोनाव फालांगि गसाइ बिश्वासखौ बुथारदों दासिमबो रोखा जायाखै आरो बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया ओनसोलनाङै गोमोथाव थासारि सोमजिहोयो। थांनाय 1 दान सिगां ससियेल मिडियायाव टमी नार्जारी आरो मानिश सर्गियारिनि माखासे आब्रुथि गैयै भिडिअ'आ गोसारनायनि उनाव गोबां सावरायजादोंमोन। बिनि सायाव बिसानि गोख्रों थांखि। मख'नो गोनांदि बे ससियेल मिडियायाव मानिश आरो टमीनि आब्रुथि गैयै भिडिअ' गोसारनायखौ लानानै मनीषनि बिमाया बिसानिसिम गांसे लाइजाम हरदोंमोन। मनीष बिमानि बे लाइजामखौ मान होनानै बे जाथायनि सायाव सावरायनो बिसाया थांखि लायो। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव सावरायनो थाखाय बिसाया मनीष सर्गियारिनिसिमबो लाइजाम हरो। मैया 9 अक्ट'बर सनिबार खालि गुवाहाटी बिसानि बानजायनायाव बे जाथायनि सायाव मनीषजों सावरायलायनो मावसुमा मेल खुंफुङो। नाथाय बे मावसुमा मेलाव मानिशआ नुजाथिफैयाखै, जायनि थाखाय बिसाया दुखु मोननाय फोरमायो आरो मानिशनि सायाव बिसाया गोख्रों थांखि लायो। मानिश सर्गियारिनि प्रडाक्शन आरो सानजारां एन्टारटेनमेन्टनिफ्राय बिसानि महरगिरिफोरखौ थिखानाय गैयै समसिम गोजानाव थानो थाखाय बिसाया खावलायो। बिसानि बे आयेनखौ सिफायनानै मानिशनि प्रडाक्शनाव बाहागो लायोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना बिसाया फोरमायो। मख'नो गोनांदि बे मेलाव मिरु बिसानि जानानै आफादगिरि नेरसोन बर', गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', सपन कुमार ब्रह्म, जिजास खेरखातारि पंकज लाहारी आरो गुवाहाटी जिल्ला बिसानि जानानै आफादगिरि कनकसा बर', नेहाथारि बकुल मोसाहारी आरो आफादनि माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय फालुकदंगायाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बुङोदि दिनैनि सानाव बांसिन लाजि गैथारि सुबुंफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारियाबो सासे। मानोना बिथाङा गावनि जा डकाइत सरननि जा खामानि बेखौ दोनखोमानो थाखाय आथिं हमगासिनो। दिनै प्रमोद बर'नि आथिं हमो, गाबोन गिबि मन्थ्रिनि आथिं हमो। बिपिएफनि जा साफा सानै मददगिरिफोर दं, गासिबो डकाइत बायदि दैदेनगिरिखौ गारनानै जों समाजनि जौगानायनि थाखाय प्रमोद बर'खौ मदद होनांगौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।